खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया उदालगुरि जिल्लायाव गोबां सुबुंफोरनो बिटिआर सरकारा हानि फाट्टा रानना होदों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे हानि फाट्टाखौ गंगार हाजोनि सिमना ओनसोल, आमजुलि आरो हाजोजुलि ओनसोलफोराव गासै सा 440 सुबुंफोरनो हानि फाट्टाखौ मैया रानना होबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बे हानि फाट्टा राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर गबिन्द चन्द्र बसुमतारिया हानि फाट्टा मोननाय सुबुंफोरखौ गाव गावनि हाखौ गुबुननो फाननोबो नाङा आरो जेरावबो जायगा सोलायना थाहैनो नाङा होनना खावलायदों। नैथि रादाबाव दं। दुखुनांथाव रादाब। थांनाय 25 मेनि आसामनि सरकारि साख्रिनि थिसनथाइ लाइजाम राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै आरो गावनि 3थि थाखोनि सरकारि साख्रिनि लाइजामखौ लानानै गावनि बाइकजों न'आव फैफिननाय समाव गंसे WB23C1161 ट्राक गारिया उनथिं फैनानै सौख्लायलाङो आरो बे 26 बोसोरनि उज्जवल नाथ मुंनि सासे लाइमोन सेंग्राया दुखुनांथावै अबथिरा जिउ गारनांनो गोनां जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया सिफाइजारनि बरदलै होननाय जायगायाव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे लाइमोन सेंग्रानि जोनोम गामिया सिफाइजारनि सिङाव थानाय खखायथल गामि होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांनि जिउ गोमानाय खौरांखौ मोननानै न'खरनि आरो ओनसोलनि सुबुंफोरा गोमोहाबदों आरो गोथौ दुखु जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। नर्थ करियायाव 2 बोसोरनि गथ'खौ जेलाव जोबनानै दोनदों। खौरां मोननाय बादिब्ला बे 2 बोसोरनि गथ'नि न'खराव खृष्टान धोरोमनि बाइबेल मोननायनि उनावनो बे गथ'नि बिमा बिफाजों लोगोसे 2 बोसोरनि गथ'खौबो जेलाव जोबनानै दोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला दासिमाव नर्थ करियायाव किम जन आननि खुंथाय सरकाराव खमैबो 70,000 खृष्टानफोरखौ जेलाव जोबनानै इनाय अनागारि रोखोमै आखाइ फारनैखौ उननि बिखुङाव खानानै जिरायहोनोबो हाया आरो उन्दुहोनोबो हाया खालामनानै देहायारि साजा होगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। बिटिआरनि गोरिब सुबुंफ्रा बिटिआर सरकारनिफ्राय UPSCनि कचिंनि फरायनायनि थाखाय दिल्लीयाव बेसेन नाङै खाबु मोनदों। खौरां मोननाय बादिब्ला बिटिआर सरकारनि बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मावथांखिनि सायख'जानाय UPSCनि सा 50 जन बिजाथिफोरा प्रिलिम्स आनजादनि थाखाय दिनै 28 मे 2023 मायथाइयाव जिरायगोन। मख'नो गोनां बाथ्रा दि बे बड'फा UN ब्रह्म सुपार 50नि सायख'जानाय रांखान्थि बिथिङाव लोरबां बिजाथिफोरनो बिटिआर सरकारा दिल्लीनि चाणक्य IAS एकाडेमिजों गोरोबथा खालामनानै बेसेन नाङै जासे सोलोंथाइ लानो खाबु होदों होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं। बाक्सानि मुसलपुराव BPF आरो UPPLनि गेजेराव हिंसायारि जाथाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायनि सायाव दायनिगिरि हिसाबै रावखौबो सिनायनो हाथ'वाखै होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायनि सायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मानव गेदेर राकेश ब्रह्मआ BPF राजखान्थि दोलोखौ थांखिनानै बुंदों दि BPFनि बेबादि हाथियार लानानै UPPLनि सासे गोख्रों मावथिखौ गाग्लोबनाया थारैनो मुगैथावथाव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि बे गाग्लोबनायाव UPPL राजखान्थि दोलोनि सासे मावथिनि मोखाङाव जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।